मानगोनां बिस्वजित दैमारि सार नोंथाङा दिनै मा बुंगोन स्पिकार जानानै? दुलाराय आसामनिनो स्पिकार, बर' जातिनि स्पिकार ना साननानै ला। मा बुंगोन दिनै? बे स्कुलफोराव पस्ट ओंखारनाय बे SIU जानाय रेगुलार एसिस्टेन्ट टिचारनि थाखाय, नाथाय बेयाव नोंथांमोना नायबा नुगोन, आं नोंथांमोननि लेखा होगोन, बेयाव बर'नि मोनसेबो पस्ट गैया। नाथाय बर' स्कुल बर' स्टुडेन्टफोरनि थाखाय मानो मोनसेबो पस्ट गैया? जोंनि बर' स्कुलफोरा जोंनि बर' बिजोङा माबोरै थांनानै थागोन? मोनसेबो पस्ट गैया, बेयाव मोनसेबो पस्ट गैया। दिनै जोंनि लिडारफ्रा मा होननानै बुंगोन? ना बेखौबो माबा मोनसे मोजां आलादा काउन्टार होनानै बेखौबो खोबथेना दोननोसै नामा? नाथाय आं सानै बेखिनि खोथाखौ बुंगोन। नाम्बार 1 मानगोनां UG ब्रह्म, मानगोनां बिस्वजित दैमारि स्पिकार। दुलाराय आसामाव बर'फोर दङ, नोंथांमोना मिथिगौ, बर' स्कुलफोर दङ, बर' स्टुडेन्टफोर दङ। अब्ला दिनै मोनसेबो बर' पस्ट गैयैयाव नोंथांमोन सानैया मा बुङो? एबसुनि बे दैदेनगिरि बिथांमोन, बर' साहित्य सभानि दैदेनगिरि बिथांमोन आरो जायफ्रा लिडार बिथांमोनखौ आं दिनै फन खालामगासिनो, मा बुंगोन बिनि थाखाय? दिनै बर'नि स्कुलफोरा, बर' स्टुडेन्टफोरा, बर'नि बिजोङा मा जागोन? आं बेखौ दिनै बुंगासिनो दङ, फनबो खालामगासिनो दङ आङो। जेबो एन्सार गैया। मा खालामदों? बर'नि मोनसेबो पस्ट गैया बेयाव। जोंनि बिटिआरनि मुङाथ' बेयाव गैखाया, बिटिसिनि थाखायथ' पस्ट गैखाया। उननि बाथ्रा, दुलाराय आसामाव बर' स्कुल गैया। दिनै सुनितपुर दङ, गलाघाट दङ, धेमाजि दङ, बा गवालपारा दङ, बरपेटा दङ, गासैयावबो जोंहा बर' स्कुलफोर दङ, बर' स्टुडेन्टफोर दङ। नाथाय बर' स्कुल बर' स्टुडेन्टफोरनि थाखाय मानो मोनसेबो पस्ट? दिनै हादाराव रायजो राजाया दिनै बुजिना मोनाखै, बे पस्ट गैयैयाव जोंनि बर' स्कुलफ्रा मा जागोन? मानो गैया बर' स्कुलाव बर' माबा पस्ट मानो गैया? मानो होआखै? आसामा दिनै जोंनि बर' स्कुलफोरा, जोंनि बर' बिजोङा माबोरै थांनानै थागोन? मोनसेबो पस्ट गैया, बेयाव मोनसेबो पस्ट गैया। दिनै जोंनि लिडारफ्रा मा होननानै ना बेखौबो माबा मोनसे मोजां आलादा काउन्टार होनानै बेखौ खोबथेना दोननोसै? जोंनियाथ' बिराद गोदै, बेरे मोदैनिख्रुइबो गोदैसिन खोथा बुंनानै आरो रायजो राजाखौ, बर' रायजो राजाखौ दिनै बेसेबां मोनसेबो पस्ट गैया बेयाव। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादानो जा, जोंनि राजनितिक आफादानो जा, जेसेबां आफादफोर दङ, दिनै आं बे लेखानि सोमोन्दै खोथा बुंनो मानो गैया? मोनसे मानो गैया बर'आ? मानो गैया? दिनै आङो बिटिसिआव थानाय MLA बिथांमोनखौ आं जेबो बुंनो साना, जायफ्रा दिनै गभर्नमेन्टआव दङ, सरकाराव दङ, बिथांमोनखौ आं बुंनो साना। बिथांमोना दिनै गोदान नैबे लेखाफ्रा माबोरै फैदों, बबेनिफ्राय फैदों, माबायदि फैनो मोनखो, बिथांमोना साननायनि बाहेराव मा खालामगोन, मा मागोन, बिथांमोना जेबो बाथ्राखौनो मोना बिसोर बिथांमोन। गोबां समाय नाङो बिथांमोन। नाथाय सानै बेखिनि खोथा नाम्बार 1 मानगोनां UG ब्रह्म, मानगोनां बिस्वजित दैमारि। दुलाराय आसामाव बर'फोर दङ, नोंथांमोना बर' स्कुलफोर दङ, बर' स्टुडेन्टफोर दङ। अब्ला
ब्रह्म सार नोंथाङा सासे सिनियर MP लोगोसे दा मिनिस्टार नोंथांनि बर' रन्जन दैमारिखौ नोंथाङा मेगन मिसिना सुइ होग्रा सासे लिडार नाथाय नैबे बर'नि पलिटिकेल मा बुंगोन मानगोनां बिश्वजित दैमारि सार नोंथाङा दिनै मा बुंनो स्पिकार जानानै दुलाराय आसामनिनो स्पिकार बर' जातिनि स्पिकार जानानै ला मा बुंगोन आं दिनै एबसुनि बे दैदेनगिरि बिथांमोन बर' साहित्य सभानि दैदेनगिरि बिथांमोन आरो जायबादि लिडार बिथांमोनखौ आं दिनै फन खालामगासिनो मा बुंगोन बिनि थाखाय दिनै बर'नि स्कुलफोरा बर' स्टुडेन्टफोरा बर'नि बिजोङा मा जागोन आं बेखौ दिनै बुंगासिनो बन्द खालामगासिनो दं जेबो एन्सार गैया मा खालाम बिथांनि एन्सारा मोनसेल' रायजोआ दिनै सोरबा MLA MPखौ बेफोरबायदि खामानि मावनो थाखायनो दिल्लीयाव हरदों स्टेटआव हरदों मिनिस्टार खालामदों बिथांमोना बे खामानिखौ मावनांगौ रायजोखौ साइकेल मारि होनो रायजोखौ बाइक फ्रि होनो रायजोखौ होख्रावनो दिनै दुखु होनो नांला नोंथांमोनखौ हरखाबाय रायजोनि खामानि मावनो थाखाय भट होनानै बेनिखायनो आं दिनै खावलायो जोंनि बेसेबांखि कलेज इउनिभार्सिटि आरो स्कुलफोराव दिनै फरायगासिनो दङ हाबोदान नोंथांमोनखौ लानानै आरोबाव फिन राजनितिक गेम गेलेनो हागौ जिखि जाया पार्टियानो होन एबसुआनो होन BSUआनो होन बर' साहित्य सभायानो होन BPFआनो होन UPPLआनो होन जिखि जाया प्रग्रामाव नोंथांमोना दिन थांनो नाङा नोंथांनि फरायनायखौ नोंथाङा कन्टिनिउ खालाम नोंथांनि माइन्डआव आन्दलननि माइन्ड नोंथांनि माइन्डआव होस्रि खावनायनि माइन्ड लाबोथ'नाङा रायजोआ होस्रि खावगोन नोंखौ मिटिङाव थांनो लिंदोंब्ला नोंनि बिफाखौ थिनहर नोंखौ दिनै साइकेल मारिनो लिंदोंबा मटर साइकेल सानानै दिनै जुदि धरना होनो नागिरदोंबा नोंथाङा थांनाङा नोंथाङा फराय नोंनि बिब' नोंनि बिदा नोंनि बिमा बिफाखौ थिनहर नोंथांमोनखौ लानानै आरोबाव राजनितिक गेम गेलेनो हागौ खोनासं फंबाय बिनानाव स्कुलाव फरायनाय कलेजाव फरायनाय इउनिभार्सिटियाव फरायनाय नै नोंथांमोना बेखौ नाय मोनसेबो बर' पस्ट गैया बिनि अबस्थाया मा जागोन आरो आं नोंथांमोननो नैबेखौ साननैसोनि उनाव जेब्ला थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि रिजाल्टआ ओंखारगोन कलेज आं गावनो थाबायनानै बे लेटारखौ आं नोंथांमोननो होगोन नोंथांमोना गोसोखौ थिग खालामना ला रावजोंबो बुरखाय जानो नाङा नोंथांमोना फरायनायाव गोसो हो बेनो बास जोङो नायगोन रायजो राजाया मा रिएक्सन होयैनि थाखाय मोनसे पस्ट गैयिनि थाखाय आं दिनै होबाय माबाफोर जुदि गोरोन्थि जायोब्ला अननानै आंखौ निमाहा खालामदो गोजोन्थों।